गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लानाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों जोंनि मानगोनां आबसुनि आफादगिरि बिथाङा रन्जन दैमारि सारजों लोगोसे 6 जन जे कनभिक्टेड जानानै थानाय जे फाइनान्स केसाव नांनानै थानाय बिथांमोनखौ बख'नायनि पजिटिभाव होनदों बिथाङा। थारैनो नैबे बिटिसि इलेक्सननि सिगां बख'नानै रन्जन दैमारि सारखौहाय इलेक्सन गेलेनायनि खाबु होगोन नामा ना बिथांमोनहा ओरैनो नैबे बाइ इलेक्सनाव जेन' भट मोननानै बिथांमोनहा जेन' देरहायो बिनि थाखाय बिथांमोनहा तालिम होनायनि गेजेरजोंहाय बाथ्रा बुंनायनि गेजेरजोंहाय बिथांमोनहा भट मोननो थाखायसो बेबायदि बाथ्राखौ बुंदों नामा बे मोनसे सोंथि फैदों। आरो गोबांथार जोंनि बर'नि जे ट्राइबेलनि हाखौ रैखा खालामनांगौ एफेक्सन खालामनांगौ दासिमबो स्टेप लायैखौ जोङो नुनो मोन्दों। बिथांमोनहा दा भटनि थाखाय गिनानै गोबांथार गावसिनि प्लास पइन्ट खामानिखौसो मावदों जायनि फलाव दासिमबो जोंनि बर'नि माखासे मिनिस्टारफोरा इउजि ब्रह्म बिथांमोना माखासे खामानिखौ मावनो हायैखौ जों नुनो मोन्दों। थारैनो जोंनि मानगोनां आबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जेरै बुंदों बेबायदि जायोब्लाथ' मोजाङानो। आरो नैबे इलेक्सननि सिगां बिथांमोनहा जेरै बख'नो हायोब्ला बे मोनसे बिथांमोननिनो प्लास पइन्ट होननानै जोङो मिथिनो मोनो। दा नोंथांमोना मानगोनां दिपेन बर' बिथाङा मा बुंदों राजनितिकनि तालिमसो होदों ना बिथाङा मोजां जे प्लान पलिसि लानानै बिथांमोनहा मावदों बेखौ जोङो फैबाय थानाय समावसो जों नुलांबाय थागोन। नोंथांमोनहा मा बुजिदों कमेन्ट खालामहर। खालामनानै जिहेतु हाबबाय जोंनि दाबो सयस'आखै साननानै सोंबावनांगौ समस्थिया साखिथा जानांगौ बे गासै दाबिफोरखौ जों होदों। आरो बेंगलनि एसटि हिलनि इस्युआ गोदोनिख्रुइ जथेस्थ' मोनसे सलिउसननि लामायाव आवगायनानै दङ। रन्जन दैमारि जर्ज बर' आरो अजय बसुमतारी बिथांमोननि खरगेश्वर बसुमतारी मोननै बे साद' बिथांमोनखौ जेलनिफ्राय बोरै बरननो हायो 14 बोसोर 15 बोसोर 13 बोसोर जाबाय बे बाथ्राखौ जों स्पष्टयै बुंदों। आरो बेयाव गिबि मन्थ्रिया पजिटिभ नट होदों। आसामनि गिबि मन्थ्रिखौ जोङो बिथांजों सावरायदों। बिथाङा एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो इडुकेसननि सायाव जि मोनसे बाइपार्टाइटक एबसु आरो आसाम सरकारनि गेजेराव खालामदों बिथांमोननि मन्थ्रि रनज पेगु मन्थ्रि ब्रह्म दङ चिफ सेक्रेटारि एडिसनेल चिफ सेक्रेटारि आरो गासै अफिसारफ्रा दङमोन। बाथ्राया जाहैबाय जे एकर्डनि दफाया 5 बोसोर जिहेतु जानोसै मेक्सिमाम लेभेलनि इमप्लिमेन्टेसनखौ खालामनांगौनि बेलायाव जोङो सरकारखौ प्रेसार खालामगासिनो। भारत सरकारा ट्राइपार्टाइट रिभिउ मिटिं लादों बिनि सप्ता खनसेनि उनाव गिबि मन्थ्रिया रिभिउ मिटिं लादों आरो बे सावरायनाया जथेस्थ' पजिटिभ जथेस्थ' फ्रुइटफुल सिमा बारायनायनि बेलायाव टेकनिकेल माखासे इस्युनि बाथ्रा फैदों। साथि खामनानै जिहेतु हाबबाय जोंनि दाबो सयस'आखै साननानै सोंबावनांगौ समस्थिया साखिथा जानांगौ बे गासै दाबिफोरखौ जों होदों। आरो बेंगलनि एसटि हिलनि इस्युआ गोदोनिख्रुइ जथेस्थ' मोनसे सलिउसननि लामायाव आवगायनानै दङ। बे बाथ्राखौ बिथाङा जोंनो फोरमायदों। बिभिन्न लेभेलाव कनसालटेसन खालामदों। बर' कसारि काउन्सिलखौ पुर्नांग मर्यादा होनांगौनि बेलायाव राभा आसुं काउन्सिलाव माखासे उसुबिदा नुजादों। बिथांमोननि संगठन आरसु बिथांमोननि चिफ टंकेश्वर राभा बिथांमोनजों सावरायनानै समाधाननि लामा दिहुननायनि खोथाखौ होदों। एनडिएफबिनि जिखिनि केडारफोरनि केस भुटाननि साद गबाय बयनिबो इनिसियेटिभआव आरो नागालेण्ड अरुणाचल मेघालयआव केस दङ बेखौ बोरै उइद्र' खालामनो हायो। फारसेथिं नोङो नेपालाव सासे दङ दाबो जेलाव बेखौ बोरै लाबोनो हायो। NIA 60 जन केस बिथांमोनखौ बोरै गहोनो हायो। रन्जन दैमारि जर्ज बर' आरो अजय बसुमतारी बिथांमोननि खरगेश्वर बसुमतारी मोननै बे साद' बिथांमोनखौ जेलनिफ्राय बोरै बरननो हायो 14 बोसोर 15 बोसोर 13 बोसोर जाबाय बे बाथ्राखौ जों स्पष्टयै बुंदों। आरो बेयाव गिबि मन्थ्रिया पजिटिभ नट होदों। बेनि थाखाय माखासे हमवर्क तैयार खालामनाय जादों। आरो खोब सम्भब जोङो जुदि बयबो पजिटिभलि मावलायनो हायोबा गोख्रैनो जोङो जोंनि दैदेनगिरिफोरखौ लांदां अख्राङाव मोनगोन। बेनि थाखाय एसे धैर्य हमनांगोन आरो बेनि थाखाय जोंनि नाजानायबो कन्टिनिउ जानांगोन। खोथाखौ जों बुंबाल' जाया खिन्थु बेनि थाखाय जों इन्टारनेलि सरकारखौ बबे लेभेलाव जोङो एमब्रेस खालामनो हायो एसे गिदिर बाथ्रा। 592 मार्टियार परियाला फैसा मोनबाय 628
परियालनो फैसा होनो थाखाय सरकारा आरोबाव मोनसे लिस्ट रेडि खालामदों आद्रा थाबावनायखौ जोङो बयबो ज' नांनानै जुजिनानै